दिनै मंग्राजरा Vcdc नि अंतर्गत जोंना गोजोनपुरी गामिया गामि नाङैनो रायजो राजाफ्रा जिहेतु नैबे 2.5 बोसोराव बिसोरो रायजो हिसाबै UPPL दोलोखौ हेफाजाब होदों हिसाबै बिथांमोनहा जेबो सरकारनिफ्राय अनुदान अनसुंथाइ मोनाखै विभिन्न जननि न' बां इत्यादिफ्रा दानजाफिनदोंसो गतिके लामा सामा जायाखै रायजोनि जानानै जेबो खामानि जायाखै गतिके UPPL दोलोआ जोंनि बे ओनसोलखौ जेबो सुबिदा लाबोनो हायाखै हिसाबै भबिष्यताव लाबोनोबो हानाय नङा हिसाबै बिथांमोनहा बुजिनानै दिनै BPF दोलो हाग्रामा महिलारिनि नेतृत्वनि BPF दोलो आरो हाग्रामा महिलारिनि नेतृत्वखौ बिसोरो मोजां मोननानै जोंनि BPF दोलोआव जगदान खालामफिनदों खारन बिथांमोनहा उन्नति लुगैयो आरो उन्नतिनि थाखाय हाग्रामा महिलारिखौल'नो बिसास खालामजायो बिदि हिसाबै बिथांमोनहा दिनै जयैनो बयबो गामि नाङैनो BPF दोलोआव जगदान खालामदों जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोनखौ लानानै भबिष्यताव जोङो पर्बतजराखौ जों उन्नति आरो प्रगति शान्ति ऐक्यता जों लाखिगोन BTR हिसाबै रायजो राजाया थगायजादों BTR आव मोननांगौ 7 दफाफोरखौ जाफुंहोनो हायाखै NDF बिदा फंबायफोरनि थाखाय जे अनसुंथाइ होनांगौमोन बे अनसुंथाइफोरखौ होनो हायाखै रायजोफोरखौ UPPL सरकारा गावसिनि इलेक्शननि समाव बे रायजो राजाफोरखौनो न'खरफ्रोमबो साख्रि होगोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन इत्यादि होनानै बरायनानै बिथांमोनखौ गावसिनि दोलोआव लाफादोंमोन नाथाय दिनै बिथांमोनहा बे प्रमिसफोरखौ बे होननायफोरखौ थगायनायसो होननानै बिथांमोना अनुभव खालामफिननानै जोंनि BPF दोलोआव जगदान खालामफिनदों गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय गुबुन गुबुन डिप्लोमा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय गुबुन गुबुन आयदानि डिप्लोमाजों लोगोसे बेचलर अफ टेक्न'लजि बेचलर अफ डिजाइन मास्टार अफ टेक्न'लजि मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन